नायदों हिन्जावा दै लोंखांबाय आरोना जों एकदम मटर थांदोंमोन आरोना बाजाराव एसे माबा माबि लायदोंमोन आङो नै मा माबि देखायनोसै आं सामलाया गोजौआव जों थायो आरोना बे दुइथाला थिनथाला आरोना बिल्डिंआ जों दुइथालायाव थायो ओरैजाय थांबाय ओरै थांबा एकदम बेयो आरोना जों दा दुइथालायाव दं आरोना ओरै नाहरबा बैनो आंनि रुमा आरोना नैथिं गोजौजों थांबा गोजौजों मोनहैगोन आरोना लास्टआव दा हिन्जावा थांगासिनो बेनो आरो रुमा आंना बारा गिदिर नङा फिसासो एकदम बेयावनो थायो आरोना नै तामिलनाडुनि स्कुल बिराद मोजां आरोना स्कुलालाय एकदम नै सलिड नुखायो ओरैजाय आरोना नैथिं गाखोबोनायमोन जों बेथिं गाखोआसै ओरै गोजौआव थांनोबो हायो एकदम बरियाखा आरोना नै सलिडखा स्कुला नै बिनि उनाव दंबावो आरोना बिनि उनावहाय स्कुल दंबावो आरो बिनि सिगाङावबो दङ आरो स्कुला बिराद मोजां नायदो नै रुमाव जोंना मोनफैलायबाय हनै मोनफैना मा मा जालायखो गावसो मिथिगौलै मा मा जालायखो जादों सलिडखा ना